दिनैहाय 2 अक्ट'बर दिनैहाय जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनिबो जोनोम सान सारा विश्व नाङैनो दिनै अहिंसाखौ दिनै फालिगासिनो दङ। दिनै मोनसे शान्तिनि दिन हिसाबै फालिगासिनो दङ। गतिके धोरोम आरो शान्ति अहिंसा बियो सुबुं समाजाव जेब्लाबो गोजोरै थाबाय थाथों बेखौ आं जेब्लाबो हास्थायो आरो जोंनि सुबुं समाजाव जेब्लाबो हिंसाया जायगा गैया, नांलाय खमलाया जायगा गैया, अधोरोमा जायगा गैया। धोरोम अनलायनाय, गावजों गाव शान्ति गोजोन हमथालायनाय बेजोंनो जोंनि समाजखौ जोङो लांनांगोन आरो बेबायदि मोनसे हाबाफारिया जोंनि समाजाव गोजोन थासारिखौ गायसनो। दिनै रौमारि ज्योति आश्रमा बेनि गासैबो सिबियारि बिथांमोना ज' जानानै नैबे रौमारि ज्योति आश्रमावनो महालया फोरबो फालिनाय जादों। बेवहाय धोरोमनि बागै सावरायनाय जादों, समाज दानायनि बागै सावरायनाय जादों। बयबो रायजोफ्रा लैहोर लैहोर फैनानै बे फोरबोआव बाहागो लादों। खोब मोजां मोनदों। आंबो बेवहाय बाहागो लानो खाबु मोनदों आफादनिफ्राय लेंहरनायखाय आरो बेवहाय रायजोफोरजों लोगो मोननानै आंबो जैग'आव बाहागो लाबाय। खोब मोजां मोनसे थासारि आरो बे बुब्लियावहाय आं महालयानि मुङै गासैबो धोरोम सिबियारि बिथांमोननिसिम आंनि गाहाम हामलायनाय सिबिनायखौ आं बावबाय आरो बे फोरबोनि गेजेरजों जिहेथु महालयानि जि ओंथि बेयो जाबाय थैनानै थांनाय रुंसारि जालांनाय जोंनि गोदोनि आइ आफा आजै आजौमोनखौ बिथांमोनखौ फुजिनायनि सम, बिथांमोनाबो जोंनि गोथां आर'ज गाबनायाव फैनानै जोंनि बोर होलांनायनि मोनसे सम। गतिके बे बोर बिनानै जे आर'ज गाबनाय बेयो दिनैहाय खोब मोजां थासारि आरो बे बुब्लियाव निस्सय आं मिजिंथिदों जोंनि आबै आबौ आजौ आजौ बिथांमोना जोंखौ निस्सय बोर हरगोन आरो बेखौनो जों दिनै बयबो आर'ज गाबनो बेवहाय जों ज' जादों आरो महालयानि गुबै ओंथिया बेनो आरो अधोरोमा जोबलांथों, धोरोमा बेवहाय थांनानै थाथों, शान्तिया बेवहाय गायसनजाथों आरो बाथ्राया जाबाय मा दिनैहाय 2 अक्ट'बर दिनैहाय जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनिबो जोनोम सान सारा विश्व नाङैनो दिनै अहिंसाखौ दिनै फालिगासिनो दङ। दिनै मोनसे शान्तिनि दिन हिसाबै फालिगासिनो दङ। गतिके धोरोम आरो शान्ति अहिंसा बियो सुबुं समाजाव जेब्लाबो गोजोरै थाबाय थाथों बेखौ आं जेब्लाबो हास्थायो आरो जोंनि सुबुं समाजाव जेब्लाबो हिंसाया जायगा गैया, नांलाय खमलाया जायगा गैया, अधोरोमा जायगा गैया। धोरोम अनलायनाय, गावजों गाव शान्ति गोजोन हमथालायनाय बेजोंनो जोंनि समाजखौ जोङो लांनांगोन आरो बेबायदि मोनसे हाबाफारिया जोंनि समाजाव गोजोन थासारिखौ गायसनो। खुलुमबाय। दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय। बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, 5 लिटार पेट्रल फ्रि एयार गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। $500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच, इयारफन, बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो